एसे सिगाङावसो नोंनि लोगोआ नों लिंबोनाय खौरांखौ आंनो होदोंमोन आरो आं खौरां मोननाय लोगो लोगोनो नोंखौ बेयाव लोगो हमनो फैबाय। आंखौ मानो लेंहरदोंमोन? थुदो बहाबा जिरायना रायज्लायहैनि। थौ। नील, आं जाय बाथ्राखौ बुंगोन नों गाज्रि मोनाथ'? निसा, बेबायदि मानो सानो? आंनि गोसोआ बेबायदि जेबो गैया। नील, आंनि गोसोआव नोंनि थाखाय जेसेबां मोजां मोननाय दं बियो थार आरो सैथो। निसा, नोंनि बे सैथोखौ समाजनि सिगाङाव गनायनानै लानो हागोन ना? औ, मानो हाया जानो? आं नोंखौ मोजां मोनो नील। रियेलि, आइ लाभ इउ। निसा, आं दिनै फोरमान मोनबाय नों आंखौ मोजांल' मोना, गोरबोजोंबो हास्थायो। आंहाबो नोंनि सायाव फोथायनाय फैबाय नील। नोंबो आंखौ गोसोजोंल' नङा जिउयै माहामैनो हास्थायो। औ निसा, माय डार्लिं। आइ लाभ इउ नील। आं नोंखौ मोजां मोनबाय, आं नोंखौ गोसो थोबाय। आं नोंखौ मोजां मोनबाय, आं नोंखौ गोसो थोबाय। अ सना, फै नों आंनि सेराव, फै नों आंनि सेराव। नोंथ' खोनायाखै आंनि गोरबोनि राव, नोंथ' मिथियाखै आंनि हास्थायनायखौ। आंबो दि नोंखौनो बेसेबां मोजां मोनो, आंबो दि नोंखौनो बेसेबां मोजां मोनो। गोसोनि अरनाव नोंखौ साजायनानै समायहोगोन गोसो दरखङाव। गोसोनि अरनाव बिबार जानानै समायहोगोन नोंनि लांगोनाखौ। अरजे, आं नोंखौ मोजां मोनबाय। अ सना, आं नोंखौ गोसो थोबाय।
गैया मानो नों अ सना दाथासै नों आंनि गोजाना दङ आं नोंजोंनो गोरबोसे जानानै नोंनिनो अननाय लानानै दङ आं नोंजोंनो गोरबोसे जानानै नोंनिनो अननाय लानानै नोंखौनो मोजां मोननानै नोंखौनो